20 2024 2 मार्च Saturday 12:30 जराव तिप्रा हास्टेआव कायसा कक्तमा सकबायखा तिप्रा हास्टेनि मायागोनां खासुकसा बुबाग्रानि तिप्रा मथापा तितै इंडियन गवर्नमेंट कायसा जुगलायखा एबा मक एग्रीमेंट खायखा 2 मार्च 2024 सालमारि बलायखेनो हिस्टोरिकल दिन एबा लाइव बुमानि साल तिप्रा सारंनि बागै तामनिंकाय आदिनो तिप्रा सारंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशंस मानमानि साल हाय हाय लामसुगो जतो खापानि मारतिकिं संनो तिप्रासा टीवी चैनेलो दिनैनि भिडियो जों सायमान लायनाय बुबाग्रा तिप्रा सारंनि बागै कन्स्टिट्यूशनल सल्यूशंस टुबै फाइमावो तिप्रा सारंनि तामो फेसिलिटी दं तिप्रा सारक तामो माननाय इंडियन हापां बाय तिप्रा हापां तै तिप्रा मथानि फासिं तै जे मक साइनिं मानि आजगाव तिप्रा सारंनि तामो मानथाय दं दिनैनि अ भिडियो सायमान लायनाय पुइलानि सिमि पाइथक जरा नाय दंनि चेकरि तिप्रासा टीवी अ एग्रीमेंट इंडियन हापां तै तिप्रा मथानि फासिं तै जे एग्रीमेंट इंमानि जे मक साइन इंमानि आजगाव तिप्रा सारक तामो माननाय नंबर 1 लैंड राइट्स पॉलिटिकल राइट्स इकोनॉमिक डेवलपमेंट आइडेंटिटी कल्चर लैंग्वेज तै गोबांमा फाइजि जों पहिला सिगां सायमान लायनाय लैंड राइट्स माने तामो लैंड माने हा राइट्स माने अधिकार अल लैंड राइट्स दंगो टीटीएडीसी एरिया ओ जे जागा तंगमानि आमो जतो टीटीएडीसी नि अंडरो थांसिनाय जे टीटीएडीसी ओ स्कूल दंगो तै टीटीएडीसी एरिया ओ जे विंडिसिक पेट्रोल कारिमानि तै गोबांमा एक्टिविटीज खाय मानि आमो जतो ताबुक त्रिपुरा गवर्नमेंट नि अंडरो अंगै दंगो फेबा मो एग्रीमेंट जदिनो इम्प्लीमेंट अंगै थांके जतो टीटीएडीसी हापांनि अंडरो अंगै थांनाय तै जे टीटीएडीसी एरिया ओ तिप्रासानि बादे जे त्रिपुरा तंनाय तिप्रासानि बादे बुनि दफारक जागा पाइमान गलाक बरक टीटीएडीसी अंडरो तंनानि इंकाय रेनमा तंनाय फेबा बंनि बरक बंनि मुंगै पाता एबा दलित खायमान गलाक आमाहायनो मो लैंड राइट नि पावर ऑल लैंड राइट्स इंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड बे बाक्सानो हिनि मानो ग्रेटर त्रिपुरा लैंड इंखाय सेपरेट स्टेट फेबा मो लैंड राइट इंखाय टीटीएडीसी नि पावर तंनाय फेबा अजगाव केबो बुनि दफा केबो फानो हाबै मानगलाक जदिनो इम्प्लीमेंट इंगै थांके अ लैंड राइट नि पावर आमनो हादि जों ताबो सायमान लायनाय पॉलिटिकल राइट्स माने तामो पॉलिटिकल तनर जथन सायमाना थंग्रों नि अधिकार जे एडीसी अंडरो तंगै तंनाय ऑफिस अदालत आमाहायरक जतो टीटीएडीसी अंडरो टीटीएडीसी नि अंडरो अंगै थांनाय टीटीएडीसी नि अंडरो क्लाइमानि जे पुलिस एबा नायमथां बदल लगबो टीटीएडीसी नि अंडरो अंगै मानो फेबा पॉलिटिकल राइट्स दंगो नायमथां रगनि पावर टीटीएडीसी हापां न चालुगै मानो फेबा नायमथां बदलनि बिसिंगो दंगो गोबांमा कतर रैंक एसपी हिंदी डीआईजी हिंदी डीजीपी हिंदी आईपीएस हिंदी आमहायरक फेबा बो रैंक नि सिमि टीटीएडीसी अंडरो न दावसिं जरति सायमानियाखो जदिनो मो पॉलिटिकल राइट्स इम्प्लीमेंट इंगै थांके जतो टीटीएडीसी नि पावर नाय टीटीएडीसी न नायमथां बदल ऑफिस अदालत आमहायरक न कंट्रोल खाय माननाय हाजि जों ताबुक सायमान लायनाय इकोनॉमिक डेवलपमेंट माने तामो इकोनॉमिक डेवलपमेंट माने इकोनॉमिक तनर सायमानना रां डेवलपमेंट माने चेंजेस एबा बलक मानि एबा अपग्रेड मानि लाइक एग्जांपल आगि गवर्नमेंट थानि नग रक मानखे 1,20,000 रकनि मानो फेबा ताबुक गोबां इंगै फानो मानो आगि 1 लाख मानथानि ताबुक 2 लाख फानो इंगै मानो आगि 1 लाख मानथानि ताबुक 2.5 लाख फानो इंगै मानो आमो जस्ट एग्जांपल से आमो हाई डेवलपमेंट इंगै मानो ताबुक अ इकोनॉमिक डेवलपमेंट माने अ हादि जों सुबाय सुख्रुबै सायमान लायनाय इकोनॉमिक डेवलपमेंट माने तामो अ इकोनॉमिक डेवलपमेंट दंगो टीटीएडीसी नि अंडरो डायरेक्ट फंड इंगै मानो फंड माने तनरक सायमानना रां सेंट्रल निसिमि डायरेक्ट रां एडीसी हापांगो रहरजांनाय अ डायरेक्ट फान आमनो जदिनो टीटीएडीसी हापां डायरेक्ट फान मानै थांके गोबांमा स्कूल क्लक मानाय गोबांमा कॉलेज क्लक मानाय गोबांमा पेट्रोल पंप क्लक मानाय गोबांमा डेवलपमेंट खाय मानाय टीटीएडीसी हापां तिप्रासा कामियाम चयो लामा रिमानाय लामा कतर खाय मानाय ते गोबांमा जॉब्स रिमानाय ते एडीसी पुलिस बन नारिगि मानो तामनिंका डायरेक्ट फान इंगै तंखे रां बो फाइ तंनाय रां तंखे
गोबांबा डेभलपमेन्ट खायमानाय गोबांबा जब्स रिमानाय आमो हायनो इकोनॉमिक डेभलपमेन्ट न फाजे जों ताबो सायमान लायनाय आइडेन्टिटी तामो आइडेन्टिटी माने सिनिमु जों जत सायमानो सिनिमु तिप्रासा फियाबा जोंनो गोबांमा बरक रक सावो जनजाति उपजाति पाहाड़ी ट्राइबेल आमो हायरखिनै फियाबा सिनिमु तिप्रासा तिप्रासा हिनै बयजत सिनाय अ आइडेन्टिटी जदिनो इमप्लिमेन्ट ओंगै थांखे फाजि जों ताबो सायमान लायनाय कालचार माने तामो कालचार ओंखा सिनि आगिनि सिमिं तंमुं सामुं सिनि सुमुं चामुं जों आगिनि सिमिनो मुइ ब्रक साव लाइक गुदक चाखै वाहान मसदें ते सुमुंगो तंगो कानब्रक जुमब्रक रिगनाय सामाथै रिसा आमा हायरक सिनि डेभलप ओंगै मानो ताबुक सिनि रिसा कानब्रक जुमब्रक रंनो तिरप्राव सिमिं बिसि बाक सिनि जागो फियाबा हातार हास्तेराव सिनिया हातार हास्तेराव सिनि जागै मानो जदिनो कल्चर इमप्लिमेन्ट ओंगै थांखे फाजि ताबुक सायमान लायनाय लैंग्वेज माने तामो लैंग्वेज माने भाषानि बागै गोबांमा सेंक्राक रक लांमारि लांखा फियाबा ताबुक सिगजरातै पार्मानेन्टलि सल्युशन्स ओंयाखौ लैंग्वेज नतुयि ताबुक बो चबा खलाई दङ थांनाय सालाव नरनुगै मानखना TSF रक रुमान स्क्रिप्ट मानि कक बाय सिनानि बागै बाहायके चबा खलाइमानि जदि न म लैंग्वेज इमप्लिमेन्ट ओंगै थांखे चिनि लैंग्वेज भाषा कक ब्रक मानि कक ब्रक ते गोबांमा भाषा दंमोनि आमर जतो इमप्लिमेन्ट ओं थांखे जों एग्जाम रग सैमानानो ते चिनि लैंग्वेज कक ब्रक नेशनल लैंग्वेज ओंगै मानो ते गोबांमा बिजाब सिजागै मानो चिनि कक ब्रक भाषा बाय मानि कक ब्रक बाय जदि न म लैंग्वेज इमप्लिमेन्ट ओंगै थांखे ते बु गोबांमा दंगो तिप्रा सारंनि मानथै सकताय फियाबा आम मेंशन खायजगिया एग्रीमेंट एक्सेट्रा हिनै सिजा नरं म परमानेंट सल्यूशंस मानमानि नतुइ तामो सानानि मुसुं सुंनो कमेन्ट खै सादिते म भिडियो न शेयर खायनानि तापकदि नरं जाति गुस्ति बाय तामनि खम भिडियो ब्लाइकनो नांगौ माने अजगा तिप्रा सारंनि बागै तामो तुखा बुबाग्रा आम फुल एक्सप्लेनेशन एबा काहाम काय साजाक अ भिडियो आबनि बागै नरं जत न शेयर खायदि म भिडियो जत तिप्रा सारक न ते तिप्रा टिभिनि फासिं तिबो तिप्रा हास्तेनि मायागनां खासुकसा बुबाग्रा प्रदीप किशोर मानिका देबरमाना बेलाय हामबाय पाइफलाया हामबाय याफरजो तामनि तिप्रा सारंनि मानथै सकताय न तुइ फाइमानि बाय नाइटोनि सेकरै तिप्रा टिभि हामबाय एक तिप्रासा को चलना पड़ता है किलोमीटर से किलोमीटर पानी के लिए।